Hello everyone, welcome back to my channel. I'm here to cook narasi today, okay? So let's start it. Already आं नाखौ एवना लाखाबाय, सारायखौबो जानखाबाय. ओमफ्राय आङो मा रेडि लादों नायनायदों नोंथांमोना सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर, बानलु ज' बेखौ ग्राइन्डार होनानै लाजोबबाय, टमेट'खौबो ग्राइन्डाराव होनानै लाबाय, सामब्रामखौ माखासे एक्सट्रायै फिस हानानै बेखौ एवग्रोबाय आरो एसेनो दसे ब्राउन कालार जाजासे सामब्राम गोजाखौ एवनानैहाय आङो गासिबो बे सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर, बानलु ग्राइन्डाराव होना लानायखौबो ज' एवजोब्बाय आरो बेवहायनो मस्ला मस्लि गासिबो हालदै, गरम मस्ला, जिरा पाउडार गासिबो होजोब्बाय आरो आङो ओमफ्राय बेखौ दसे मोजां एवखांनानै ओमफ्राय आङो दा नै टमेट'खौ होसनबाय आरो जायखौ आं ग्राइन्डाराव होना लादोंमोन बेखौ दा आं बेखौ मोजाङै एवग्रोगोन आरो दसे गोबाव माने मोनजासे एवखागोन आरो आङो जाहाथे मस्ला मस्लिफ्रा गासिबो मोजाङै मोनो आरो बिनि थाखाय दै एसे होबाय ओमफ्राय बे दैया रानजोबनानै माने थावा जेब्ला मस्लाफोरखौ एंगारगोन बेसेबांसिम एवबाय थागोन आरो आङो दसे बारा टाइम नांनाय नंला आरो हेलाबा मस्ला मस्लिफ्रा मोनखायोबा जुदि नायाबोथ' एवखानाय नालाय दसे बेबोथ' मोनफ्रामखानायानो ना हेलाबा माने दैखौ बांद्राय बुरजा होनाङा आरो ओंख्रिया थाब मोनगोन आरो बिनि थाखायनो मस्लाफोरखौ फोमोननानै लाखाबाय आरो नै फाइनालि नै आंनिया बेबायदि जाबाय आरो माने थावा मस्ला मस्लिफोरजों एसे एक्सट्रा जाबाय आरो माने थावा एक्सट्रायै ओंखारो आरो नै आं एसे मोजां एवबाय दसेहाय बेनि उनावहाय आङो नै नाखौ होनोसै आरो नाखौ दसे बे मस्ला एवनायावनो गोरानावनो होनानै एसे एवग्रोगोन आरो आङो माने मस्लाफ्राबो नायाव हाबनाय बायदि नायदो नोंथांमोना एसे आङो बेखौ नाखौहाय मस्लाफोराव एसे लगायनानै लानोसै आरो आङो नै बेबायदियै मोनफा मोनफा माने बारा बुरजा नङा आरो ओंख्रिया जोंहा मानसिफोरा खम नालाय साब्रैल' बिनि थाखायनो नायाबो खम ओंख्रियाबो खम आरो नै नायनो हागोन नोंथांमोना सासेयाव मोनसे बिदि गोलैनायल' आरो ओमफ्राय बैयो ससे आरो मोनसे खावसे बेबायदि गोलैगोन आरो नाया एसे बुरजामोन ओमफ्राय मोनायाव जानो होननानै माखासे दोनदों आरो एसेल' संनानैहाय नै दा नाजों मस्लाजोंखौ आं दसे एवग्रोनानै ओमफ्राय दैखौ होबाय आरो बांद्राय एरला एरलि खालामासै आरो ओरैनो एसे थख' एसेल' एरबाय आरो आङो ओमफ्राय नै दैखौ होबाय दा दैया दसे 10 मिनिटसो गोदौबानो ओंख्रिया मोननानै रेडि जासिगोन आरो लोगोफोर नै आङो दैखौ होनानै आराम गोदौ होनोसै आरो खोबनानै दोननोसै दसे Look at this guys. Wow, looking so tasty, yummy. जा गोथाव नुखाबाय आरो नै ओंख्रिखौहाय नोंथांमोनाबो आं संनाय बायदि संनानै जानो हागोन आरो ट्राइ खालामनायनो हागोन बिदिबा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय